ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोम्फानि जाखादों नामा जोङो बेबादि लंदाङै हरनो हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नायफैनो नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलायाखै रुटिखौनो मोनजायाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुथि बिलाय ए रुटिखौ जाया होनबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ दांसिगोनसो नामालै जों लायसै र' मानसिफ्रा उदिरसै आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफ्रालाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथ'मोनसे बे पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाटलै लामाया ओरैनो बोरै जाखो ओरैसो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै Yes, दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रा फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला हमदों एथ' हाथाय बुंनाया गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनो हट बेजों होसोनसैलै फटाफट माबाथ' ओइ बिजि जानाय नंखादो उलै ओइ फालाफोर दिसावसो फैगासिनो दं मारफै दं नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिब' हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबायसै समल' आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों बाला फटाफट सालाव